खुलुमबाय सोनाफोर आंनि जबान ब्लग टिउसनाव थामखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सबाय मा जेव जेव भगवान नाय महर लाना सोनाफोर दामुगै एमफ्राय ब्लगफोरा जोबोसिनाय लामानो जाबाय हानाय माने इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आरोना आङो मा खालामनो औवाथो थाबाय थानो मोननो दाबसेयाव फरा सुना दाबसेयाव न' मानसिफोरालाय थांगोन जोङो दिनैहाय आरोना ओमफ्राय एसे थांनो लागानि बायदि बायदि बुथुमनोसै बायदि बायदिथ' गैया जोंनाव थेवबाबो न'आव जाखिनि दङ फिथाइ थिथाइ एसे एनै जा दङ बेखौनो बुथुमनो होननानै बिमा फिसा साथामजों आखायाव लादों आरोना ओमफ्राय माइयाबो दानोसै एसे उन्दुनो होननानै बिसिनायाव गाखोनायखाय आं फोजायाखिसै आरो बे सानैयाबो सासेयाथ' लोमजाखानाय ओमफ्राय सासे हायथुरियाबो मेंबाय बियो उन्दुदों ओंखायनो फोजायासै साथामजोंनो लाद्रा दा गोलैखा गस्लाया बेनोखा ओरैनो गोलैबाथाय सेस नैबे आं दाख्लै फैजेनबा देखायनाय लेबुखौनो एसे खानानै लांनो होननानै आरोना आं नायनानै बुस्थुखौ रोसि गैया बायदि नुदोंमोन खिन्थु माइ आखियाबो रोसि दङ बिरादनो गिदिर गिदिरखौल' खा होननायखाय नै दाख्लै नानिनि बार्थडेयावहाय बिजनिनिफ्राय आइया लाबोनाय समनियानो थाइसेल'सै आरोना जोब्बाय एबारनो बेखौ ग्रोब खयेकथासो लानानै थांसै नै बिफाङा फांसेल' अब्लाबो बिराद थायदों नै दङ आरोना अखाया सानफ्रामबो बिदिनो एसे एसे सानसुनि उनाव बेलासि बेलासियाव एसे एसे गारोना दाबो एसे गारहांबाय अब्लाबो मिजि मिजि दंबावो नै साथा लायाबाबो थाजायो आरो अब्लाबो खानानै लागोनसै आङो जागोन दे बारा बुरजा नाङा नामा खयथा जाखो 1 2 3 4 5 6 7 स्निथा जाबाय स्निथा सातथा सिङाव दंबावोमोन खिन्थु आङो नों लायलाय बाबा आं लायनो बादों आं आगैखौ देलाय बाबा आं आगैखौ लानो दिगदार जादों बै सिंनो थाइनायालै गिदिर गिदिर बेनो रोसि जागोन ओइ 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 थाइनै मोननै थानाया खाथि खाथि है सौफ्रु नो बै थाइनाया मा दे खालाय खालाय बाबा बेखौ आं आगैखौ लानो दिगदार जादों नङाबा आंनो खाहरगौमोन नोंबो लेबु जाग्रा ओमफ्राय लेबु खाग्रा लेबुजोंबाथाय बिराद मोजां मोनो गावहानो दे खादो जेने थेने एसे सुहाबनाय जेबो नङालै फाय दे बेनो ए लागात छटका मोननैखौबो खा मोनसे खाबोदो ओइ मोनसेखौबो लाबोदो बे नङा मोनसेयासोमोन ओइ मोनसेया बेखा आयै आफा आयै आफा आयै आफा आयै आफा हट अबेनि ओइया दे ना सौला सौला सौगोन हा दुर नङा दुर जायाखै बेनो ओंखारो दे बेखौनो जाबाय बेनो लास्ट थैयो 9था जाबाय सानैल'खा नायनायाव रोसि गैया गैया नुयो हाला दानो जेनबाय नोङो खारोब्रा आफा दे आफा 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 ये हामारासै फैदो नांला दे फैदो फै माथो खालामबावनो नांला दे नांला फैदो गोजौआवबो दंबावोमोन हनै ओमफ्राय गथ' लानो दिगदार मोनबाय आङो गोजौआवबो एसे गिदिर गिदिर दंबावोमोन हामारगोन दे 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 इज्जत का सवाल है ये हाबाय फैदो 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 जाबाय खादा लाबाखै प्लास्टिक लाबाखै नै एसे लर लर आरोना सोरबा सोरबा बेयाव बुस्थु लाबा मा जायो होननानै बुङोथाय मिथिला आङो गोदाव सोराव गाहाबाद बेफोरो लायो आं नै माजे माजे जेबो गैयाबा जोंना दख'नाया बेयावबो बेसे हेल्प खालामो नै मनानि खामानिखौ बेबो मावो आरोना प्लास्टिक लानो बावदोंबा मना लानो बावदोंबा ट्रिप जालायबाय लेबुनि खामानिया ओमफ्राय बेखौथ' बहा गालांनो लांसै बेखौबो नै माबादि सिरनानै दङ सनाफोर बिसास खालामनाय नङानो आयै नायसै लुंगासे सिरनानै दोननाय दङ मैया 9 केजि फानहैदों बियो मोनानि गोजा आरोना मैया मोनानि गोजा दहाय फुंसिम आरो नै बाल्थिङाव खननानै दोनबाय दङ बेखौनो लानानै थांसै जोंबो माखासे माया सिखारग्रोथोंसै आरोना आरो सोबावनांगौ दङ माबा माबि
नानी जाबाय सुना दासोसै नायसै बेखौ मा नों गेसाव गोफोनखौ हाबोर लांनानै नांला माव नांला जाबाय नै लुंगासे लाखाबाय आरोना ओमफ्राय लेबुआ जया तामुलटा आंथ' एथे फराम जाबाय ओमफ्राय नै बियो दासो हानगोनानो आरोना बेयाव एख' लोथो लोथा गैया बे बुहुत गोजानावसो थांगोन नोंथांमोनजों शेयार खालामलांबाय थागोन आरोना आंना सिरिनाय ओमफ्राय नै बियो हाननायसो आरो आंना खाथियाव नालाय नाखांबाय इयो गोजाननि ओमफ्राय नै गय गोमोनखौ एसे लाबाय आङो जाबाय आंना जाबाय बेनो जेबो गैया जोंनावबो फिथाइ सामथाइ खान्थाल दंमोन दानफैबाय मोजां नंथारामोन नालाय जाय जायगायाव बेखौ लांगोन बेयो एसे गोजानावसो नालाय ओंखायनो सोखानाय लोथो फोथोखौ लखबफिननानै गोदानखौल' सोबाय आरोना लोथो फोथोखौबो सोबायमोन थाब मोनहैगोन साननानै खिन्थु थाब मोनहैनाय नंला बुस्थुआ खार'ना बारा मोजां नङा भिन्दि मैगं दङमोन बेथिं थाइबाय थाइबा मोननांगौमोन खिन्थु मोसौआ मैयाना माला जालांजोबदों ब्रुं ब्रुं आरोना गैया ओमफ्राय सबाय बिमायाबो थाइगाबाय गैथ'ला जेबो गैथ'ला फैदो मा गस्ला गानसै फैदो थांसै आंनि अनजालु न' मा खालामनो माइयाबो बाजारसिम थांफानोसैनो आरोना मदा लानानै आगोल आगोल जालांथारबाय फिस्लाथार बाबा मोजाङै फै ओइनो लिलि लाला नुवाखै मना होफैग्राया आधा रास्तायावनो गेगायगाय जानानै मै नुवारैसो होनबाय जया ताई तालाखौ अलपमान थागार' हा बना मोनद' पाइले आमी आहिमे जों थांबाथाय बेबो मोखां सोम सोम जागुलायो थांफानो लुगैयो आरोना थांनो ओंखारबाय ओमफ्राय बिराद भिर आरोना जोङो नै रिक्साया बजाय जाजोब्बाय नैबे साइडआव सिख्लाफोरमोन आं मोखांखौ देखायला आरोखि दाय जानो हागौ ओरै ओमफ्राय आब' दङ न'आव थानाय ड्रेसखौलाय मानो खनले खनलाम आसारियामबा मालाय गरम बोथोरनि ड्रेससो जेबो नङा होनलायो जेबो नङा होनलायो मेख्ला ख्ला ओंखारनानै रिक्साया बजाय आरोना दिनै थांफानोसै ना खिना फैसा मोननायजों जोंहाबोना रायजोफोर बिराद आसा खालामगासिनो दङ थाब थाब शेयार खालामना होलाबायदों आरोना मोनलाबायनायनि शेयार खालामना हो कमेन्ट खालाम लाइक खालाम शेयार खालाम साबस्क्राइब खालाम मोजाङै मोजाङै माबाना बिराद मोजां बुंना होबाय बारा होननो रोङा दे रायजोफोरा आफिसो जायो गामिनि बिजनिनिसो बेबो ओमफ्राय अब्लाबो आफिसो जायो आरोना सोमोन्दोआ बिहामजोसो जाफैबाय आरो फिसाजो लोमजादों नालाय ससे थांफानोसै ज' थांसै रिक्साजोंहाय गारि गाखोग्रा जायगासिम मोनफैबाय जोंहा टप्लाया नायदो न'खरैनि आरोना बै नानिमोननिबो बजाय सब क'क्राझार पार्टि गोजा बिसोरबो क'क्राझाराव थायो नानिमोना गामिनिफ्रायनो ओरैहाय थांबाय थुब्रि आरोना बेलाय माथो थुब्रियाव थांगोन गुवाहाटिफोरनिफ्राय फैयो गवालपारानिफ्राय फैयो बे सरबाव ओंखारनो हाबालाय सुबिदा गैया आरोना नेबानो गुवाहाटिफोर डाइरेक्ट मोनहैखायो बेलाय बे बासआ डाइरेक्ट गुवाहाटिनिफ्राय फैदों बङाइगावनिफ्राय फैयो बरपेटानिफ्राय फैयो बिथिंजाय आरो बिबाया ओमफ्राय बै खाथिनि बाजारावनो ओंखारबाय आरोना ओमफ्राय जों थांनो गोसो गैयामोन न'निफ्राय अखाजों माखाजों एसे थाबावनोमोन न'आवनो दा उफाय गैया ओंखारबोनांबाय ओमफ्राय मा होनो जेबो उसुबिदा मोना गामियाव थानो खिन्थु मोनसेनि थाखायल' थानो बायो आङो नेटवार्क आंना दै पानिपुरि गोजा आरोना जिअ'आथ' मोनखा गुबै मोनखायानोसै ओमफ्राय भडाफनाबो मालाय मानि मबाइलाव मोनो ओमफ्राय आंनि मबाइलनि सिमा भडाफनाबो जेबो आं आपल'डबो होनो हाया भिडिअबो नायनो हाया जेबो खालामनो हाया आरोना बेनि थाखायनो आं बेखौनो थानो बायो आरो जास्ट नेटवार्कनि थाखायल' बाखि मिथिला एबार आङो नेक्स्टआव एयारटेल खालामनानै नायगोन आरोना माबाखौनो भडाफनखौहाय एयारटेल खालामनानै नायगोन आङो ओमफ्राय जायोबा जाबायसै जायाबाथ' मिथिला आङो दा ओमफ्राय आङो भिडिअखौबो बेखिनियावनो दोनथ'नोसै अखाबो हानोसै नै गारियानो गैथ'वा दा बावसो थांदोंनो गंसे फैगासिनो दं होनदों ओमफ्राय जायफोरा आंनि बे सिम्पोल ब्लगसखौ नायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो ओमफ्राय लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच